हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअसखौ जोबजासिम नाय दा बावैसो आंनि बिदाया माने भिडिअसखौ आपलड होबाय मानो होनबा बेसानि नखराव जायनाखि बिनानावा अर खामजादोंमोन बिनि गस्ला मोदोमावहाय स' बे बिनानाव मोनहानि नखराव दासो कल खालामहरदों बेनिफ्राय भिडिअसआ आपलड जाबाय थ' नोंथांमोना क्लियारलि खोनासंनानै लादो आरोना जाय नोंथांमोना शेयार खालामग्रा नोंथांमोननि थाखायबो साबायखर नाथाय भिडिअसखौ फुलै माने मिथिनानै एबा क्लियार खालामनानै फोरमायनानै हो आरोना खोनासंनानै लागोर कल रेकर्डखौ माबायदि जादों जाथाया आरो लास्ट बे बिनानावा जेब्ला हामगोन बा मोजां जागोन रिकभार जागोन अब्ला बेयावहायबो नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन बिनि थाखाय नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे बे बिनानावा हामगोन ना हामाखै बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना लास्ट आपडेटखौ आङो लाबोगोन स' नोंथांमोना गोदानब्ला आंनि चेनेलाव साबस्क्राइब खालामनानै ला आरो जुदि नोंथाङा नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्ट हरबानो जाबाय स' बिनिखायनो आङो रिकुवेस्ट खालामो क्लियारलि नायलां आरोना भिडिअसखौ माने आं नोंनाव फंनैसो बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन आरोना जेन'बा बे मा नाम होनदोंमोनलाय बे नानिनिया मोदोमाव अर खामनाया हा जिनिमा ओमफ्राय बे जिनिमाया जेनेबा बे अर सावफैग्राफोरखौ जेनेबा बेफोरखौ नुयोना नुवा जोंबो नुदों नै आं खोन्थानि र' फार्स्ट टाइमावनो फुङावनो लामा खनायाव फुल खनायाव थानानै सासे मानसि थाफैदों ओमफ्राय बेखौ बाबुआ बेथ' बेरायग्राखा नालाय मोना मोना फैनानै बाबुआ नुनानै होख्रावफैबाय आरो सोरबा मानसि दं होननानै दाना बेयाव अर खामजानाया नाहैबा उनावनो मोसौ सौनो ओंखारनाय बायदि फेख्रायलाबायबाय ओमफ्राय बिदिथ' नुजोब्बाय नालाय खारजोब्बाय जोंबो खारनानै दाना गाबख्रावबा गामिनि मानसिफोरा फैबाय आरो दाना गामिनि मानसिफोर फैबा नागिरबा गैया ओमफ्राय गैया नालाय जोंबो न'आव हाबनो गिबाय थाला मारिनानै खारनानै थाहैबाय जोङो ओमफ्राय दाना मानसिफ्रा होनबाय न'आथ' मोजांसो मानो गारनानै खारनो दरजा होथेबानो रावबो जेबो खालामनो हाया होननायखाय जमा उन्दुबाय जों बिजावजालि बे गथ'फोरखौ लानानै ओमफ्राय दाना फुङाव थायै थाबाय हरसे थाबाय बियो हरसे थानानैहाय ओमफ्राय दा थाबाय जोंथ' मिथिया बेखौ बिदि हर थादों ना मादों दाना बे न'आवनो थाबायदां थानानै बोरमाखौ न' सिङाव सोना गालांबाय बोरमाखौ ओमफ्राय फार्स्टआव माया खामजेननायमोन न'खौसो सावग्रोदों न' सावदों औ न'खौ सावखांनानै मानसिखौ नागिरदों आरो ओमफ्राय खारनाय नुदोंनो नागिरबाबो मोनासै नालाय ओमफ्राय दाना आरो अखानायै सुनिबार खालि हाथायाव थांजोबबा गथ'फोर गोजा जिगाबखौनो सावफैलायबाय गथ'फोर गोजाथ' नङा जेनेबा बे अर खामजानाय बिजावजालि इसोर दंमोन ओमफ्राय बिबोनां गथ'फ्राथ' स्कुलावसो थांजोबखादों ओमफ्राय दाना फायखानाखौ सावखांनानै दसे थानानैहाय सारिथा बायदियाव जिगाबखौ सावखांनानै सारिथा बायदियाव फायखानाखौ सावफैबावबाय फायखानाखौ सावबा मानसिबो नुवा जेबो नुवा आरो मानसिबो नुवासै नालाय ओमफ्राय जायबा अर खामजादों बिसोर नुदों आरो आलि साजों बे जिनिमाजों जोंथ' नुवा नालाय बिसोर नुदोंनो सानै खारलांदों होनबाय नालाय होसोबाय आरो हाग्राजों बेंहैजोबबा गैला मोनासै दाना थायै थाबाय सुनिबाराव बिदि खालामबाय नालाय देवबारावहाय जोंनाथ' ओंखाम जादोंमोन नालाय गिर्जायाव ओंखाम जानायाव थांजोब्बाय आरो ओमफ्राय जों आफाजों आंजोंल' न' नेदों दाना जों न' नेबाय थानायाव जेबो जायासै गिर्जानि मानसिफोर फैजोब्बाय गिर्जा खालामनो होनबा बाख्रिखौ सावफैलायबाय मानसिबो नुवा जेबो नुवा हारसिं थेब होनबाथाय अरानो जोंखायो ओमफ्राय दाना बाख्रिखौ सावखांनानै रायजोफोरनि गेजेराव न' सिंनि फर्दाखौ सावलायबाय दरजानि पर्दाखौ औ बेबो मोखांनिखौ नङा सिंनि बिथोरनिखौसो ओमफ्राय बेयावहाय टेप होननानै अर ब्ला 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 जोंबायना बयबो न' सिङाव हाबहैजोबबा खोमोरहैबाय आरो खोमोरहैबाय दाना समबारखालि फुङाव थायै थानानै फुङावनो आरो ओमफ्राय नोंसिनि आदा मोनफैदोंमोन ओमफ्राय माबायदि जायो जाथाया होननानै बुंबाय जों होनदों आरो रायलायबानो जायो रायलायनांला सोंनांला होनदों आरो दाना बे गथ'आ ओंखाम जानानै आखाइ सुदोंमोन आखाइ सुनायावनो एम्फौ मासे खिब्रमा बायदि बाफैदोंमोन आरो ओमफ्राय दा बेखौ फोसोनायाव मोदोम गंसे अर जोंदों खिब्रमा बायदि ना सिखिरि बायदि
सिखिरिथ' नङा खिब्रमा बायदिसो सिखिरि होनाखै ओमफ्राय अरखौ बुफुंहरजोब्बाय बिदिनो दै आर'ज खालामनाय लुबाय ओमफ्राय थायै थानानै आरो मंगलबार खालि जोंहानाव माइ दुलियानो खामलायबाय बिदि जादों आरो ओमफ्राय नै दिनै मैयाजों दिनैजोंलाय जेबो जायाखै फारसेथिंबो थागासिनो ना जेबो जाथ'वाखै दानो बेफोरबायदि जागासिनो आरो माने जाग्रोदों जोंहानावनो फर्दाखौनो सावो खिनानै गालाङो बिदिनो रावबो गैयाबा दै माबा माबि गारसावना गालाङो थोरसि लथा जों सानो गथ'फोरसो सोर खालामो बेबायदि सानोमोन आरो ओमफ्राय माइरं मागिग्रा फाग्लिखौसो दरजाखौ सावलांदों होननानै रायनो थांदों आं बेखौनो जोंथ' मिथियाना बिदि होननानै इदिनो बारा जालांबाय आरो ओमफ्राय दा जेनेबा नोंसोर मा सानो जेनेबा बेखौ मा जेनेबा मानसि खालामदों ना मा खालामदों बेबायदि सानो दायोथ' मानसियो बोरमा बानजों अर हरदों होननानै बुंदों आरो मानसिफोरा ने मा बान होनदों बोरमा बान नङाबाथ' बेबायदि मानो खामफैलाबायनो मानसि नङा मानो मालाय मोदायाबोथ' बिदि सावा बेफोरबायदिनो दां होनबा ने जोंजोंबा मा केस दंमोन बेबा मा सानदों ओंखायनो जोंखौ बेबायदि नासयगासिनो सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि एसे जागासिनो आरोना सोर बे मेगन गोसा बेबा सोरबा जादों जानाया सेप्तेम्बर मास अक्ट'बर मासनिफ्रायनो जाब्बाय थाखादों होमबाबो जों पात्ता लायाखै आरो सोरबा गोसो गाज्रि मानसियानो खालामलाङोदां होननानै न'आबो लामा खाथि नालाय जोंना हर गेजेरमानि सिथ्लाजों सोरबा थाङो लामा थाबायग्रा जौ फाग्लाफोरदां सानो आंथ' बुहुद बोसोर जाबायना हारसिं थाबोनाया फिसाफोरखौ लानानै ओमफ्राय बे मा होनो ओमफ्राय बे नानि मा नाम होनदोंमोन जिनिमानि ओमफ्राय दाथ' बिमा बिफायालाय मा जेनथ' गैला माने बिमा बिफा गैया जाखो दङ दा बे नोंसोरजों जाम्बा जाम्बियालाय माथो खालामनो रोंनो जाम्बा जाम्बि ना बारा जालांबाय बिमायाबो आंनि फिसा होननानै फात्ताबो लानो रोंला न'आवनो फैयाबा जालांनाव थाबाय थायो बेमार जानानै दं आरोना ओमफ्राय जिनिमाया दा नोंसिनाव दं थाबाय थादों आरोना दा दं आरोना जेबो जायाखै न'आवनो दं नालाय जेबो जायाखै खामानि मावदों थ' लोगोफोर आङो नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो आङो हामनाय हामैखौ बे गथ'नि सायाव खबर लानानै आङो भिडिअसखौ लाबोगोन आरोना नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय रेडिनो बे गथ'आ माबोरै रिकभार जागोन आरो नोंथांमोननि मस्ट रिकुवेस्ट खालामो आङो अन्नानै प्रे खालामना होगोन होननानै आसा आरो मिजिं हरबाय नोंथांमोनखौ माने प्रेयारासो मस्ट इम्परटेन्ट नालाय इसोर हायै जेबो गैया सैतानाबो हायै जेबो गैया नोंगौ सैतानाबो बहुत हायो पावारफुल 99% सैतानाबो गोहो दङ गासैखौबो मावनो हाजोबनाय गोहो दङ खाना खुजा लेंग्रा लेंग्रि फाहामनो हानाय थाखा फैसा सना रुपा होनो हानाय सैतानहाबो गोहो दङ गासैखौबो मावजोबनो हानाय गोहो दङ सैतानाबो 99%खौ इसोर बायदि स' बिनिखायनो इसोरनिफ्राय मस्ट पावारफुल जोंहा रावबो गैया जि इसोरा जोंनो जिउखौबो होनो हायो स' जिउ होनो हाग्रा इसोरनियाव जोङो रिकुवेस्ट खालामोब्ला प्रे खालामोबा हार्टलि प्रे खालामोबा जोङो निस्सय बे गथ'खौ रिकभार खालामनो हागोन बेनिखायनो आङो बे भिडिअखौ शेयार खालामजानो लुगैदों माबानि थाखायल' माने प्रेयार खालामनो थाखाय मस्ट रिकुवेस्ट खालामहरनाय जायो आरोना माने बे गथ'नि थाखाय प्रेयारानो मस्ट पावारफुल बे गथ'नो नांगौ जोंनो प्रेयार बिनानै होनाय स' नोंथांमोना अननानै गाज्रि गोसो लायालासिनो आरो मोजां गोसोयै गुरै गोसोयै इसोरनियाव गुरै नम्र जानानै माने रिकुवेस्ट खालामनानै होयो आङो बेखौ गुरै खावलायहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय